Hi guys, ini जोङो माने बेंकआव थांनो नागिरदों, बेंकआव मबाइल नाम्बार सोलायनो नागिरदों। बेनिफ्राय दायो जोङो ससे थाबायबोगासिनो बास हमनो थाखाय। बेनिफ्राय बास गाखोनो सिटियाव थांसै जोङो, ओमफ्राय बेंकआव माने मबाइल नाम्बार सोलायनोसै आरो। बेंकआव माने बहुत आपडेट जालाजोबनायखाय एसे गरबर जादों मबाइल नाम्बारखौ, ओमफ्राय दा आपडेट खालामफिननांगौ आरो। बे आरो ओमफ्राय जोङो दायो थांसै, बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै माबोरै जायो। जों ओमफ्राय बास हमनोसै आरोना। थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। बिदिब्ला जोङो बासाव गाखोबाय, बेनिफ्राय बासजों गाखोखांनानै थांनानै माने बासनिफ्राय ओंखारना आरो अट' हमबावनांगौ आरोना, एसे गोजानानो जायो। बिदिब्ला जों बासजों थांगासिनो, मोनहैनानै जों अट'निफ्राय ओंखारनानै अट' हमसै। थांगासिनो जोङो दायो लोगोफोर, एसे गोजानानो अट'आव गाखोना थांगासिनो दङ जोङो। मोनहैयाखै दाबो, नै थांगासिनो दङ जों सानै आरोना, थांगासिनो दं। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बिदिनो। एसे गोजानानो बेंकआ जोंना, एसे गोजानानो बिराद गरबर जागासिनो दायो बेंकफोरा। आसामावबो बेबायदि जादों, बे आं थानाय जायगायावल' नङा, गासिबो जायगायावनो बेबायदि जागासिनो दं। बेंकआ जों मोनसे बिदि जालाबायदों। बिदिब्ला जोङो बेंकखौ मोनफैबायानो होनजायो। माने ओंखारना जोङो बिदिबा बेंकआव हाबखांनानै ओंखारबोबाय, बेनिफ्राय रायलायबाय, बेंकआव रायलायनानै ओमफ्राय माखासे खामानिफोरखौ मावना लाबाय आरोना। जानाखि माने बे जायगायावल' नङा, आन्दार बेंकआ आरोना, बेयाव गासिबो जोंनि इन्डियाआव माने बेबायदि जाजोबदों। ओमफ्राय आसामाव माने बेबायदिनो जादों दायो, बहुत माने गरबर बेबायदि जादों। बबेबा मोनसेजों मोननैजों बिदि मोननै जादों आरोना, मोनथामजों गाहाम बिदि जालाबायदं आरो बेंकफ्रा। मोनसे जादों आरो बेबायदि आरो। बिदिब्ला जोङो फैगासिनो दङ, बिदिब्ला जोङो दायो बाटा शपिं मलाव हाबनो नागिरदों। बेनिफ्राय बिदिनो सेन्देल बायदिसिना नायलाबायनोसै आरोना, नैबे बाटायाव सेन्देल ओमफ्राय जुथा। बिदिब्ला जोङो बाटा शपिं मलाव हाबना फैखांबाय, बेयाव जोङो सेन्देल, बेनिफ्राय जुथा, गस्ला नायदोंमोन जोङो। बेनिफ्राय सेन्देल लाना फैनाय जाबाय आरोना, बहुत दामफोरा बहुत माने अरिजिनेलखौ मोनो आरो बेयाव, बे आरो। बेनिफ्राय आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों, जायफोरना माने आन्ध्रा बेंक दङ, बिसिना माने इउनियनजों मोनसेयानो। सिगांबो आं मोनसे भिडिअ खालामखादोंमोन, बेयाव माने गोनो गोथो जाबाय थानाङा। बेलेन्स चेक खालामबाबो नोंनाव 0 देखायबाय थायो, नायबाबो नुवा आरोना। ओमफ्राय फैसाबो नोङो ट्रेन्सफारबो खालामनो हाया, एटिएम मेसिनावबो दिहुननो हाया, बेबायदि जागासिनो, बहुत माने गरबर जागासिनो आरोना। गोनो गोथो जाबाय थाना, बे माने जागोन आरोना, समबार नङाबा मंगलबारहालागै।
आन्द्रा बेंकआव सोंदोंमोन जोङो माला जाहैगोन होननानै समबार नङाबा मंगलबार आरो मन्डे टुइसडे बिसोर मोननै भितराव जागोन आरो मन्डेआवनो जागोन होनना बुंदों मन्डेआव जायाबा टुइसडेआव जाहैगन आरो बे कनफार्म जागोन आरो बे आरो गोनो गोथो जाबाय थानो आरो माने बेलेन्सआ चेक खालामबाबो ओमफ्राय नोङो UPI ID गुगोल पे फन पे पेटिएमाव नायबाबो नों नुनो नागिरा बेलेन्सखौथ' नायबाबो नुनो नागिरखाया नुखायानो आरोना नों हाजार ट्राइ खालामबाबो नों नुवा 0 देखायजोबो ओमफ्राय जानोखि माने मोनसे बेंकआव माने मिस कल खालामबा नाम्बार थायोना बेयाव डायल खालामबाबो थाब फैया उनाव फैबा फैयो ओमफ्राय फैयाबाथ' गैया आरो बेबायदि जायो आरो गोनो गोथो जाना जेबो गिनांगौ गैया माने फैगोन आरो नोंनि फैसा थाबफिनजोबगोन आरोना जेबो माने एकाउन्टनिफ्राय दानलाङा जास्ट माने बेंकआ आपडेट जानायखाय प्रसेस सोलिगासिनो बिनि थाखायनो माने नुवा आरोना थ' बे आरो जायफोरना आन्द्रा बेंक दङ गोजान जायगायाव थानायफोरनि थाखाय बे आरो ओमफ्राय आसामावबोथ' बेबायदिनो जागासिनो अबेबा बेंकआ माजों बोरै आसामखौ आं बारा खेल लायाखै आं जानोखि दा बे जायगायाव दङ बे जायगानिखौल' आं बुंबाय आरोना थ' बे आरो आसामावबो सोलायखादों आरो सोलायनाया जोङो एबा रुमाव थांफिननो नागिरबाय आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बिदिब्ला जोङो रुमाव फैफिनगासिनो जोङो अट'जों फैफिनगासिनो दङ दायो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ भिउसफोरखौबो एसे देखायनाय जाबाय नायलांबानो जाबाय आरोना अट'आवनो थांगासिनो जों दायो जोङो फैबाय मोनफैबाय जोङो दै रुमाव थांग्रा लामाथिं थांगासिनो दायो रुमाव थांगासिनो दायो मोनहैसिगोन बे आरो बासनिफ्राय ओंखारनानै थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दिनैनि ब्लगा बेनोमोन बाय बाय थेंक्स फर वाचिं गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय